Komplain number. Di sini dia plat ini komplain number. 시합 회자일에 공시합 회자일 문시합 보고 আজি যেটো নিজলা বান্ধৰ জৰিয়তে আপোনাৰ টুকুৰাঝাৰ আৰু বেংটল এৰিয়াৰ বহু ৰাইজে এৰাউণ্ড 40-50 গাঁও তাৰমানে ইয়াৰ বান্ধৰ ওপৰতে কাল্টিভেশ্যন বা ধানৰ যিটো খেতি এইখন ডিপেণ্ড কৰি থাকে আৰু এইখন বান্ধে আজি তাৰমানে এটা বেয়া অৱস্থাত আছে এটা সাইডৰ পৰা পানীটো গুচি যায় এইখন বন্ধ কৰিব নোৱাৰিলে আপোনাৰ খেতি পথাৰত পানীটো যোগান কৰিব নোৱাৰে ইয়াৰ কাৰণে মই আজি চালো আৰু মই দেখিছো ইয়াত ইমিডিয়েট এটা সলিউশন লাগে বুলি ইয়াৰ কাৰণে মই যিমান যাৱতীয় লাগে ৰাইজে ওলাইছে 25-30টা গাঁৱৰ ৰাইজে ওলাইছে তেখেতসকলে নিজে যথেষ্ট প্ৰচেষ্টা কৰি আছে ময়ো আৰু নিজে এইখন অঞ্চলৰ হিচাপে মই নিজৰ সাইডৰ পৰা তেখেতসকলক যিমান পাৰে মই সহযোগ কৰিবলৈ
ইয়াত আহি চাইছোঁ আৰু মই সহযোগ কৰি এইখন কাম ছাকচেছ কৰি তেখেতসকলে যাহাতে খেতি ধানৰ খেতি এই বছৰ কৰিব পাৰে আৰু আগন্তুক বছৰতো কৰিব পাৰে তাকে কামনা কৰিছোঁ নাই এইটো আপোনাৰ ভূটানৰ যিটো নদী নিজলা নদী এইটো পটককৈ আহি যায় স্পীডত আহি যায় আৰু এইখন এটা ইয়াত ইনকমপ্লিট এটা বান্ধ আছে এইখনো কমপ্লিট হোৱা নাই তাকে ইয়াৰ কাৰণে ৰাইজে বহুত অসুবিধাত আছে আৰু ইয়াৰ কাৰণে আমি অনাগত সময়ত এইখন বান্ধ যাহাতে কমপ্লিট হয় তাকে আমি বিচাৰিছোঁ बे नङाबानो जोंनि सोलिया आरो बेनि थाखायनो जोंखौ जिउनि थाखाय बिराद गोनांथि आरो दा बेनिखायनो जोङो रायजोफ्रा गासैबो ज' ओंखारनानै दा बे खामानिफोरखौ जोङो दंफां औवा बेफोरखौनो बायनानै जोङो बे खामानिखौ मावनाङो दा बोसोरे बोसोरे एखेबारे बे हाजोनि दै बे फैनानै खरा बे फैनानैहाय सिफायलाबायफैयो दा बेनिखायनो जोङो खस्थ'जों मावनानै जों दिन थांनांगौ जाना दं आरो बेखायनो मा जाहोनाव बिदि बायफ्लंना थाङो होननानै सानो नोंथांमोना औ बे थारमाने जोंनि कन्ट्रेक्टर माबा जाखब नैबे जाखबा दिनै मावदोंमोन नाथाय बिनि मावनाया जाफुंजोबाखिसै दा बे जाफुंनि थाखायनो दिनैहाय बे दै लामाया जोंनो बिराद खस्थ' आरोखि माने बायनानै बिजोंल' थाङो आरो दा बेखौनो जों दिनैहायबो बेखौनो मावगासिनो दं रायजोफोर लानानै दंफां बायनानै आरो बिदिनो अनेक रोखोमनि बे खामानिखौ मावफुंनो थाखाय जोंहा दिनै ज' जाफैदों दा बेखायनो जोङो बे नङाबानो जोंहा थांना थानायनि राहा गैया आरो माने साबैसेसो हालुवा ओंखारो दा बेवहाय 400 जन बारासो दङ आरो गासै 25 था गामिजों दा बे दैयानो जोंना ओरै जोङो एकदम बेंटल ओरै बान्दुगुरिसिम बियो एकदम अन्थाइबारिसिम थाङो आरो बे दैया दा बेनिखायनो जोङो दिनैहाय ओंखारदोंमोन दा बेखौनो मावगासिनो दं आरो मा खावलायगोन सरकारखौ दा जोङो सरकारनि जे सरकारनि थरफनिफ्राय जोङो बेखौनो जे अनसुंथाइ मोननो थाखाय जोंहा लुबैदों आरो लुना होनायनि बेखौ औ लुना होनायनि जुदि बियो बेबायदिनो थासारियाव थाबाय थायोबा नोंथांमोननि गायनाय फुनायाव माबायदि जेंना जागोन दा जुदि बेबायदि जुदि सुबिदा जायाबा जोंहा बिराद खस्थ' जागोन आरो जोङो दैखौ बोखांनो हानाय नङा ओमफ्राय जोङो रायजोफ्रा जे गायनाय फुनायाबो जानाय नङा आरो मा बोसोरे गोबां खस्थ' जायो बोसोरे गोबां खस्थ' जानानै फैयो आरो मा जोङो निज्ला स्लुइस गेटनि जेंनायाथ' जोबोद गाज्रि मानो होनोबा जोङो आङो बेहाय जों उन्दैनिफ्रायनो मावो आं बे बिबानाव 25 बोसोर जाबाय दा जों भाइस प्रेसिडेन्ट हिसाबै बेहाय जों नुबाय मा दानि बिबानगिरिफ्रा जोंना जेनेबा EM ओमफ्राय मामाया जोंना बे सिडलिनि जयन्त सार MP जाबाय दा बिथांमोनहा सिगाङाव चिराङाव लाबोनो लुबैदोंमोन सिडलि हिसाबै खिन्थु बङाइगावआ हरनो हायाखै मानोना फुराना डकुमेन्ट्सखौ मोननो थाङा जाहैदों गासिबो डकुमेन्ट्सखौ मोनजोबनांगौबासो जोंना बे सिडलि डिभिजना लानो हायो ओमफ्राय बेहाय माखासेया बै फुराना लेखाफ्रा गोमाजोब्बाय बिनिखायनो हरनो हायैनि जोंना बियो जोंनि बे निज्ला गेटआ गेजेरावनो दिन्दां जाहैबाय ओरै चिराङावबो गैया बङाइगाव डिभिजनावबो गैया दा गेजेर गेजेर बङाइगाव डिभिजनाव लानानै थांफिनबाय दा जोङो बेहाय खामानि मावनाया जोङो सरकारनिफ्राय जेबो गैया थांनाय बारावबो मोनसे मोथौरि बायनायखौ बिथांमोना सान्थिपुर BCDCआव 7 लाख क'क्राझार BCDआव 7 लाख हरदोंमोन 14 लाख नाथाय बेबो खामानियाव होआखिसै दानिजों दैलां मोनथाम जाबाय खामानिया जायाखै बे जाहैबाय बेराफारसे मा खालामबावनो जों दा बाहाय जोंना 7 स्टाफ दंमोन 7 स्टाफआबो रिटायार जाजोब्बाय गोदान सरकारा जोंनो स्टाफ बे गेटनि स्टाफ हरनाय जायाखै दा बेहाय जोङो बे स्टाफखौ जोङो दैलाङाव 7 लानाय जायो 7,000 खरि मासाव होमबा 28,000खौ जोङो खांनानै होनो गोनां जायो जोङो दा जोङो बेखौ लिभि होनांगौमोन लिभिखौ जोङो हैयालासेनो जोङो बे स्टाफ सेलारिखौ लिभिनिफ्राय होनाय जायो दा बेखौ जोङो डिभिजनजों रायलायलायनायनि गेजेरजों बेखौ जों होनाय जादों दा जुदि जोङो खावलायहरो बिथांमोननाव अननानै जोंनो बे स्टाफखौ हरथोंसै आरो नैबे जानाखि गेटनि मेकानिकेल माखासे हरनानै बे गेटखौ बोखोनायाव सुबिदानि थाखाय मेकानिकेला अननानै थाब हरनानै जुदि बानायनो हायोबा जोंहा गेटखौ बोखोनो हायो दा जोंना गेटखौ जों बोखोनो हाया माने क्रेक जाजोब्बाय गेटआ रलाबो समान नङा
जिमानि गेटनि साखा दंमोन रल बे रला समान नङा सेकेन्ड टाइमाव बानायफैनायाव रिपेयारिंआव रलखौ बिसोर गिदिर फिसा लाबोदों एखे लाबोआखै बेनि थाखाय गेटनि रला क्रेक जानानै थायो दा दरजाया बे जेंनानि सायाव सरकारनिसिम मा बुंहरनो सानो सरकाराथ' अननानै हरनांगौमोन जोंनो मानोना जों सिगाङाव लेभि होखायोमोन दैनि टेक्सआ लेभि बेखौ होयोमोन बिथांमोना जोंनो लेभि होसेयावबो स्टाफखौ गोदान हरफिनाखै बेसेबांसो गामि हाल मावनानै जायो बे स्लुइस गेटनि गेजेरजों जोंथ' बाहाय 25टा गामि सिगाङाव 27टा जायोमोन दा बे 27टा गोदान स्लुइस गेट मोननानै बिसोर फैलिया दा जोङो 25टा गामिया बे दैखौ जोङो मावनानै जायो खै बिगासो जागोन गासै हाया ओरैनोथ' अनुमान सिगांनि मथेबाथ' 5000 बिगानासो दंमोन बे 5000 बिगानिखौ जोङो रायजोफ्रा जोङो फ्रायानो जोंथ' आबाद मावनानै जाग्रा साख्रि गैया बे आबादजोंनो जोङो गथ' गथायफोरखौ फोरोंनाय जायो आरो बोसोराव खयबारसो ओंखारनांगौ जायो बे दै थिखोनो थाखाय बेहायथ' जोङो बोसोराव गैयाबाबो 25-26 बार गैयाब्लाबो 20 बारा जायो मालाबा 30 बारसिम जायो 25 बारखौनो गेजेराव हमनानै लाजायो आरो 25 बारनि गेजेराव थाहैयो आसलथे बे बोसोराव आरो मा जेंना जादों बे बोसोराव जेंनायाथ' नै दै फैनाय लोगो लोगोनो जेंनाया मोगा मोगि जाजेनबाय दिनै नोंथांमोनहाबो मिडियानि थ्रुयै नुफैबाय जेंनाखौ आरो जों मा होनबावनो नोंथांमोनहानो मिथिखासिगौब्ला जोंना बाहाय मोनथाम बिसिडिसि गोलैयो सान्थिपुर बिसिडिसि गोलैयो थुक्राझार गोलैयो ओमफ्राय दा बे थाइखाना फैलिया आरो दानलांनाय जाहैबाय दा मेनलि जों बाहाय मोनथाम बिसिडिसियानो गोलैहैखायो आरोखि सान्थिपुर थुक्राझार बेंटल सेरफां बे मोनथाम बिसिडिसिनि थ्रुया बे दैया बेजों सौहैनाय जाहैयो आरो आंनि बुंनांगौआ एसेनोसै